खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि बिलासिपारायाव चन्दरदिङा फाग्लाबाबा थानसालिनि दखल खालामनाय हाखौ होखारनाय हाबाफारि जागायदों। जायगानि एमएलए जिबेश रयनि आखाइ दैखांनायनि उनाव बिलासिपारानि जारिमिनारि चन्दरदिङा फाग्लाबाबा मन्दिरनि आयेन बेरेखायै दखल खालामजानाय हाखौ आवग्रिनानै लाफिननो थाखाय होखारनाय हाबाफारि लानाय जादों। आयेन बेरेखायै दखल खालामनायनि खौरां मोननायनि उनाव शुक्रबाराव रयआ मन्दिर लांगोनायाव दावबायदों। पुलिस मावफारिया आरो जायगानि खुंथायारि बिबानगिरिफोरजों लोगोसे एमएलए बिथाङा जायगाखौ नायदिंनानै आयेन बेरेखायै दखल खालामनायनि बिबांखौ नायफामदों। नायदिंनाय समाव एमएलएआ सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरखौ बे आयदानि सायाव गुवारै फोरमायथि होनो बिथोन होयो आरो साननैनि गेजेराव आवग्रिनानै लानाय मन्दिरनि हाखौ हगारनो बिथोन होयो। बे दावबायनाय समाव बिथांजों लोगोसे उकिल शाहनवाज हुसेनाबो दंमोन। खुंथायनि बे खामानिखौ ओनसोलनि थागिबिफोरा बरायदों। बिथांमोनहा बुंदों दि मन्दिरनि हाखौ मोनफिननाया जारिमिनारि चन्दरदिङा फाग्लाबाबा मन्दिरनि गोथारथि आरो नेरसोनथिखौ लाखिनायाव हेफाजाब होगोन। नैथि खौराङाव दङ आसामनि तिनिसुकियायाव PM-Kisan रां होनायनि दान्थे-बिदान्थेखौ लानानै आइजोआ पन्चायतनि आफादगिरिनि बिसिखौ सिखाजों गाग्लोबदों। मोनसे सोमोनांथाव जाथायाव PM-Kisan बिथांखिनि सिङाव मुलाम्फा मोनाखै होननानै सासे आइजोआ इनटेम भिलेज पन्चायतनि आफादगिरिनि बिसिखौ गोबौ सिखाजों गाग्लोबदों। बे जाथाया साननै सिगां तिनिसुकिया जिल्लानि 83थि मार्घेरिटा बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय इनटेमआव जादों। खौरां मोननाय बादिब्ला इनटेम गाव पन्चायतनि आफादगिरि लाम्बित कबरआ न'निफ्राय गोजानाव दंमोन। बे समावनो कार्तिक कुर्मीनि बिसि रहिला कुर्मी मुंनि दायनिगिरिया आखायाव हाथियार लानानै न'आव हाबदों। अजद होनाय बादिब्ला बियो कनवारनि बिसिखौ हरखाबै गाग्लोबदों। भुगिनांनाय हिन्जावआ गोब्राबै जोखोम जायो, गुबैयै बिनि आगसि आखायाव, आरो बिथांखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव डक्टरफोरा बिखौ 8 थांगा होनानै फाहामथाय होदों। बिथांनि हालोदआ दिदोम होननानै मिथिनो मोननाय जादों। मार्घेरिटा पुलिसआ जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों। आरोबाव आयेनारि राहा लानाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसामनि मार्घेरिटायाव रैखाथि होजानाय हर्नबिलखौ मैहुर खालामनायनि दायाव 3 हमजादों। आसाम अरन बिफानआ तिनिसुकिया जिल्लायाव दिगबय अरन डिभिजननि मार्घेरिटा इस्ट रेन्जनि सिङाव इनटेम ओनसोलाव मोनसे मोननो थाङै आरो रैखाथि होजानाय हर्नबिलखौ मैहुर खालामनायनि थाखाय 3 सुबुंफोरखौ हमदों। ससियेल मिडियायाव मोनसे भाइरेल भिडिअ सोराङाव फैनायनि उनाव बे हमनायखौ खालामनाय जादों, जेराव सासे सुबुंखौ थैनाय हर्नबिलजों पज होनाय नुनो मोननाय जादोंमोन। बे भिडिअनि गेजेरजों संरैखागिरि आरो हाग्रानि जिब-जुनार मोजां मोनग्रा सुबुंफोरनि गेजेराव गोबां रागा जोंखांहोदों, जायनि जाहोनाव हाग्रा बिफानआ नायबिजिरनायखौ जागायनो गोनां जादों। नायबिजिरनायाव मोन्नाय सुलुंनि सायाव राहा लानानै हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा बे जाथायजों सोमोन्दो थानाय 3 दायनिगिरिफोरखौ संदाननानै खायो। बिबानगिरिफोरा बुंदों दि वाइल्डलाइफ रैखाथि एक्ट 1972 नि दफाफोरनि सिङाव आयेनारि राहा लानाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ 28 बोसोर बैसोनि बेरामिनि थैनायाव नखरनि सुबुंफोरा देहा फाहामगिरिनि सायाव सांग्रांथि गैयैनि अजद होनायनि उनाव जिएमसिएचआव दुंहाव थासारि सोमजिदों। बिजय दास मुंनि सासे 28 बोसोर बैसोनि बेरामिनि जिउ गोमानायनि उनाव शुक्रबारनि हर गेजेराव गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दुंहाव थासारि सोमजिदों, जायनि नखरनि सुबुंफोरा देहा फाहामसालिनि हानजाया देहा फाहामगिरिनि सायाव जेबो राहा लायैनि अजद होदों। जालुकबारिनि थागिरि आरो मोनसे गावारि फसंथानाव सिकिउरिटि गार्ड महरै खामानि मावनाय बिजयखौ लोमजानाय, उदै सानाय, गुजुनाय आरो अक्सिजेन लेभेलआ हरखाबै खमायनायनि जाहोनाव शुक्रबारनि बेलासियाव जिएमसिएचआव थिसनदोंमोन। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बिजयआ जेब्ला मुं थिसनदोंमोन अब्ला बियो सांग्रां दंमोन आरो रायज्लायनो हायोमोन, नाथाय बिथांमोनहा अजद होदों दि डक्टरफोरा अक्सिजेन होनायजों लोगोसे थि समाव आरो नांगौ बादियै फाहामथाय होनो हायाखै, जायनि जाहोनाव बिथांनि हालोदआ गाज्रिसिन जादों। उनाव हां लानायाव गोब्राब जानायनि जाहोनाव बिथाङा जिउ खोमायो।
दुखुगोनां बाहागि आरो लोगोफोरा देहा फाहामगिरिनि सायाव सांग्रांथि गैयैनि अजद दैखांदों आरो जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों। नखरनि सुबुंफोरा बेखौबो अजद होदों दि देहा फाहामसालिनि मावथिफोरा फाहामथाय होनायनि सायाव सोंथि दैखांनायाव गाज्रि आखु दिन्थिदों, जायनि जाहोनाव देहा फाहामसालिनि लांगोनायाव दुंहाव थासारि सोमजिदों। नखरनि सुबुंफोरा गिबि मन्थ्रि आरो सावस्रि मन्थ्रिखौ बे आयदानि सायाव आखाय होनो आरो दायनिगिरि सुबुंफोरनि हेंथायै नांगौबादि राहा लानो थाखाय खावलायदों। बाथि खौराङाव दङ कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटि आरो शिफ्टआ फरायसाफोरनो खामानि मावनो हानाय गोहोखौ बांहोनो थाखाय बेसेन नाङि हेन्डलुम आरो फेशन डिजाइन स्किल फोरोंथाय जागायदों। कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटिया सुवालकुसि इनस्टिट्युट अफ फेशन टेक्न'लजि (SIFT) जों लोगो नांनानै गावनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे जर'खा रोंगौथि फोरोंथाय हाबाफारि जागायदों। 25 जुन 2026 आव मुलुगसोलोंसालिनि दारिमिन सोलोंथाय कमिटिजों जागायजेननाय बे हाबाफारिखौ खामानि मावनाय, आरोंदायारि रोंगौथि आरो फालांगिखौ बांहोनो थाखाय महर होनाय जादों। बे बाहागोदारिखौ नेमखान्थि गोनां खालामनो थाखाय मुलुगसोलोंसालिनि IT सेल कनफारेन्स हलाव जानाय मोनसे मेलनि गेजेरजों कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार आरो SIFTनि प्रिन्सिपालजों मोनसे गोरोबलायनाय MOU आव सागान होयो। बे हाबाफारियाव भाइस चेन्सेलर, फेकाल्टि आरो खुंथायारि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। SIFTनि प्रिन्सिपाल प्रफेसार निरन्जलि काकति बिथाङा बुङो दि 3 दाननि बे हाबाफारिया हेन्डलुमजों सोमोन्दो लाखिनायनि सायाव नोजोर होगोन आरो फेशन डिजाइननि सायाव फोरोंथाय होगोन। रोंगौथि जौगाथाय मन्त्रालयजों आबुङै हेफाजाब होजानाय बे फोरोंथायखौ सोलोंसाफोरनो आबुङै बेसेन लायाजासे होनाय जागोन। 6थि खौराङाव दङ जगिघोपा खाथियाव मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव ई-रिक्सा सालायगिरिनि जिउ खहा। जगिघोपानि सिङाव माहारियारि राजालामा 17 नि केरिया हाजोनि साखाथियाव गंसे साखा खबब्रै गारि आरो गंसे ई-रिक्सानि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सानैया गोब्राबै जोखोम जायो। सौग्रावनायनि जाहोनाव ई-रिक्सा सालायगिरिया जायगायावनो जिउ गोमायो। जिउ खोमानांनाय सुबुंखौ काबैथारिनि फस्ट ब्लक ओनसोलनि थागिबि उमर आली होननानै सिनायथि मोननाय जादों। जोखोम जानायनि जाहोनाव बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो। बे जाब्रबथायाव गुबुन सानै सुबुंनि जिउ खहा जायो, जायखौ अतबार रेहमान आरो अम्बिया खातुन होननानै मिथिनाय जादों। बिथांमोनखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय सालान्थापारानि कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव लांनाय जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला बे साखा खबब्रै गारिया बङाइगावनिफ्राय गवालपारा फारसे थांगासिनो दंमोन जेब्ला बे सौग्रावनाय जाथाया जायो। 7थि खौराङाव दङ गार्लफ्रेन्डनिफ्राय 19 लाख रां लुथिनायनि दायाव आसामनि सासे सुबुंखौ हमदों। मणिपुरनि साइबार क्राइम पुलिसआ आसामनि सासे 23 बोसोर बैसोनि सुबुंखौ गावनि गार्लफ्रेन्डखौ सिरियै रेकर्ड खालामनाय प्राइभेट भिडिअ'जों ब्लेकमेल खालामनानै फ्राय 19 लाख रां दाबिनायनि थाखाय हमदों। 25 जुन खालि मोनाबिलि 5:45 रिंगासोआव इम्फल बिरखं गाथोननि दरखंनिफ्राय बिश्वकुमार सिंहानि फिसाज्ला आरो काछार जिल्लानि मालुग्राम गामिनि थागिबि 23 बोसोर बैसोनि रशन सिंहा होननानै सिनायथि मोननाय जादों। बिथांखौ 26 जुनआव इम्फल सोनाबनि गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेटनि बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादों, जाय बिथांखौ 29 जुनसिम पुलिसनि कास्टाडियाव दैथायहरो। अजद होनाय बादिब्ला भुगिनांनाय सुबुङा गिबि खेबनि थाखाय 2018 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव सासे लोगोनि गेजेरजों दायनिगिरिजों सिनायथि जादोंमोन। बै समाव रशनआ गावखौनो मणिपुरनि कुम्पी बाजार आवां लेइकाईनि थागिरि होननानै नंखाय दाबि खालामदोंमोन। बे समाव थगायजानाय सुबुङा कलकातायाव नार्स महरै खामानि मावगासिनो दंमोन। सानैबो गोबां बोसोरसिम सोमोन्दोआव दंमोन। बे समाव दायनिगिरिया बिफाया थैबाय आरो देहा फाहामसालिनि थोजासे बिलफोरखौ होनो थाखाय राङारि मददनि गोनांथि दं होननानै अजद होनानै गोबां खेब भुगिनांनाय सुबुंनिफ्राय रां बिदोंमोन। 2024 मायथाइयाव रशनआ भुगिनांनाय आइजोखौ जुलि लानो खोथा होदोंमोन आरो बिखौ गुवाहाटीआव लोगो हमनो थाखाय गनायहोदोंमोन। भुगिनांनाय हिन्जावसाया बेंगलुरुआव साख्रिनिफ्राय बिबान एंगारनानै गुवाहाटी बिरखं गाथोनाव लोगो हमदोंमोन आरो सानैबो इम्फल थांनायनि सिगां पल्टन बाजारनि मोनसे हटेलाव थादोंमोन। आसाम फैनायनि उनाव दायनिगिरिया दाबि खालामो दि बिनि बिमा आरो बिब'नो हरखाब सावस्रि फाहामथायनि गोनांथि दं। खौरां मोन्नाय बादिब्ला भुगिनांनाय सुबुङा बिथांनो रां हरबाय थादोंमोन।
2025 मायथाइनि फेब्रुआरि दानाव दायनिगिरिया भुगिनांनाय सुबुंनो मोनसे प्राइभेट भिडिअ' हरदोंमोन जायखौ गुवाहाटीयाव थानाय समाव सिरियै रेकर्ड खालामनाय जादोंमोन आरो जुदि बियो गोबां रां होआब्ला बिखौ नखरनि सुबुंफोरनो शेयार खालामनायनि हुमखि होदोंमोन। गिनानै भुगिनांनाय सुबुङा रां होलांबाय थादों आरो जोबनायाव मिथिनो मोन्दों दि दायनिगिरिया मणिपुरनि नङा जेरै बिथाङा दाबि खालामदोंमोन, नाथाय गुबैयै काछार जिल्लानि रसन सिंगामोन। 19 लाख रांसो रांनि ब्लेकमेल आरो रां जाख्ल'नायखौ सहायनो हायैयाव बियो गावनि बिमादैजों रायज्लायनानै आयेनारि राहा लानायाव मदद लादोंमोन। नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ दायनिगिरिखौ इम्फल बिरखं गाथोनसिम नागिरना मोनो जेराव बिथांखौ खानाय जायो। बिनि आखाइनिफ्राय गंसे मबाइल फन बोखांनो हायो। 8थि खौराङाव दङ आसामाव फरायसालिनि प्रिन्सिपाल आरो फिसाज्लाखौ किडनेप आरो आथोनारि गाग्लोबनायनि थाखाय रेबगान्थि खालामनाय जादों। दायनिगिरिया खारखोमानानै दं। आसामनि उदालगुरि जिल्लानि गंसे सोरखारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ पुलिसआ हमनो हानायनि उनाव सासे सिख्लाखौ लांखारनाय आरो आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव केस होनाय जादों। खारुपेटिया पुलिस थानायाव रेजिस्टार खालामनाय मोनसे एफआइआरआव शिबपुर भालुकमारि गेजेर इंलिस फरायसालिनि गोरायुं आब्दुल कुद्दुस आरो बिथांनि फिसाज्ला रेजाउल हक चौधुरीखौ दायनिगिरि महरै मुंख'नाय जादों। बे अजदखौ भुगिनांनाय नखरनि सुबुंफोरा होदों। सानैबो नसुंसेनि दरं जिल्लानि फकीरपारानि थागिरि सिख्लाखौ लांखारनानै जिनाहारि खालामदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला आब्दुल कुद्दुसआ 8 जुननिफ्राय खारखोमानानै दं आरो बिथांखौ संदाननानै हमनो थाखाय नाजागासिनो दं। बे जाथायाव बिथांनि फिसाज्लानि मुंखौबो मुंख'नाय जादों। फारसेथिं नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 9थि खौराङाव दङ मध्य प्रदेशआव सासे सुबुङा गावनि जिउखौ फोजोबनायनि सिगां बिसि आरो सानै फिसाज्लाफोरखौ रुवाजों बुथारदों। मध्य प्रदेशनि मुरैना जिल्लायाव सासे 35 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिसि आरो सानै उन्दै फिसाज्लाफोरखौ रुवाजों बुथारो। बेनि उनाव खारबाय थानाय रेलगारिनि सिगाङाव बारसोमनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। बे दुखुनांथाव जाथाया शुक्रबारनि हर गेजेराव बसैया पुलिस थानानि सिङाव थानाय किशनपुर गामियाव जायो। पुलिसआ बुंदों दि गोबाव समसिम सोलिबाय थानाय नखरारि दाङाबाजि एबा रांखान्थियारि जेंनानि थाखाय बे दायआ जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। दायनिगिरिनि सिनायथिखौ बलराम सिंह कुशवाहा होननानै मोननाय जादों, जाय बेंगलुरुआव मार्बल पलिसार महरै खामानि मावोमोन। बियो 1 दानसोनि सिगां गावनि जोनोम गामिसिम फैफिनदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बलरामआ गिबियावनो गावनि बिसि 32 बोसोर बैसोनि रबिता कुशवाहाखौ सिथ्लायाव उन्दुबाय थानाय समावनो गाग्लोबदों। बिथाङा गावनि फिसाज्लाफोर 8 बोसोर बैसोनि आरब आरो 5 बोसोर बैसोनि देबु मुंनि फिसाज्लाफोरखौबो गले गले रुवाजों बुदों। खर'आव गोबां जखम जानायनि जाहोनाव गासै 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। सनिबारनि फुङाव गाहाय दरजाखौ बायजोनिफ्राय बन्द खालामनायनि जाहोनाव नसुंसेनि सुबुंफोरा सन्देह जादोंमोन। बिथांमोनहा न'नि सिङाव नायो आरो गोथै सहफोरखौ नुयो आरो थाबैनो जायगानि पुलिसनो खौरां हरो। बुथारखांनायनि उनाव बलरामआ खाथिनि शिकारपुर रेलवे क्रसिंआव थांदों। बिथाङा गंसे ट्रेननि सिगाङाव बाज्रुमदों आरो उनाव रेलवे बिबानगिरिफोरा बिथांनि गोथै सहखौ रेल लामायाव मोनो। बे दायनि गुबै थांखिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसआ मिथिनो मोन्दों दि थांनाय दानसेनिफ्रायनो बिसि फिसायआ नांज्लायबाय थादोंमोन आरो आलादा आलादायै थाबोगासिनो दंमोन। बे जाथायनि 3 सान सिगां रबिताया गावनि बिमा-बिफानि न'निफ्राय फैफिनदोंमोन। नायबिजिरगिरिफोरा बेखौबो नायबिजिरगासिनो दं दि बलरामआ मोनसे धोरोमारि हाबाफारियाव गावनि बिसिनि मोसानाय आरो WhatsApp भिडिअ मोननायनि उनाव रागा जोंदोंमोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।